खुमुलुंगनि स्टेडियामाव महाराजा बीर बिक्रम मेमोरियल नकआउट फुटबल टुर्नामेंट 2025 खुमुलुंग लोकल कमिटी bai luwaji jakmani aro tabo football tournament ongi tongo tei o football bataimung muthangjagui tongmani o hasteni lokorokno phaiyi खुमुलुंगनि स्टेडियामाव o football muthangjagui tongmani lukorokno phaiyi naipainani bagui kobok chakha committee ni phasingtui naithok nukthokni bisingtwino oro kaham kwrwng khlaino football tournament football bataimung muthangjagui tongo eba thangjagui tongo haini bagui lukorok bahaino football thungnai rokno kha bacharwnani bagui pal baksa khlaiui naithotok football bataimungno nainani bagui kobok khanka committee ni phasingtui hasteni joto lukorokno हामबाय तिनि मीडिया रावनो तिनि कायसा कक्सरानि बागै मा थाइया तानि बागै माने सिनारो खुमुलुंग स्टेडियाम ओ जागाव जों कायसा फुटबल टुर्नामेंट दङ ओ फुटबल टुर्नामेंट का महाराजा बीर बिक्रम नकआउट फुटबल टुर्नामेंट ओ जागाव जों दङ खुमुलुंग स्टेडियाम तिनि खेलाफोर दङ तिनि 22 तारिख आगस्ट ini खेला चलि दङ नर yang lebih mana yang kulogor खेला चलि दङ आपनि बगा आं गासै लिपुरनो कायनि मिथिगौ फाइदि जतन सि दल दल पाले पाले खेलेसिनि तेरक थले रनो उत्साह रे जों नायलायनाय फायलायनाय जों नायलायनाय बिथिंथिखे जों तेबो जागरुकता खालामो जों ते बुलानि बगा जों सादबो दङ जों ताबो फार्स्ट रानिं चलियाखौ फार्स्ट रानिं चलि दङ क्वार्टर लेभेल थायाखौ अमाखनो जों ताबो सोगराखि प्राय 8 बदल हायथुइ दङ किबरा टोटली बदल लंखा 29 29 बदल यातालाखा गोबां जा फाइदि जागानि बरनो थंगुरुं बदल यातालाखै ताबो थांलाय दंलायो बरफ पुले स्टाडी खायो 10 तारिख आगस्ट থেকে अब्रुन থেকে मोटामुटी बरफ तो फाइ दङ हाजोने आं तेबो कबंगमो जोङो बाक्सा खोनायां दंमोन सिनि मिडियानि प्रोटिजि जां दंमोन आं कयनि मिथिगौ फाइदि नाय फाइदि जोंनि खुमुलुं जोंनि टाउन दङ जोंनि तिप्रासरनि टाउन हुदागो कैपिटल दङ खुमुलुं गायसा जोंनि बागै ओ जागाव जों तेबो दाग डोनेट खालामनाय जों तेबो गेदारिं खाय दंमोन ना दरगार आबो बागै ताबुक जों उद्योग नावनो ओ खेलानो जों लायखा महाराजा बीर बिक्रम मेमोरियल नकआउट फुटबल टुर्नामेंट होननाय जों गासै टेमआवखा खाजा दाहताय बुजां बोलाना हामनार सिना खुमुलुं स्टेडियाम दिन दाग बांलामा प्रति बছর सिनार खेला चलियो ताकलाय बामा हाके जाग दङ तल दङ इको ताबो जों खेलानि ग्राउन्ड आजु दङयो आवर बागैनो अ आमतानि जत दाहताय बुजां सिनो खुमुलुं आमतायो खेला नाखिनि बागै जत दाहताय बुजां जों कबुगो ताय आवन बिसिनो सिनार ताबो kaham माने नायमुं इको रिसामुं मुसुमुं दङ लास्ट बुक फाइनाल अ जागा एंटरटेनमेंट खायनि बागै जत दाहताय बुजां सो कजाव आसना हामबाय।